खांख्राइफोरा नाय लोगोफोर गवानि खांख्राइ माबोरै खाना दोननो नाय नैला नोंसोरखौ ना खिथि लाना फैदां गवानि ना खिथि नोंसोरखो नै ना गवानि ना खिथि लाना फैदों नोंसोरखो फान्थाव ना आरो ना बेफोराव औ माय गड नाथुर ना ना मा होनो इखो जिंगा गिदिर गिदिर सोब माने बेयाव गोथां ना नुखानाय नङा नोंसोरो माने बेयाव बरफजों दोननाय आरो आइसआव दोननाय गोजा भेराइटि ना इमान गिदिर गिदिर नाथुर नाय नै अ माय गड फैनाय आरो बे अ माय गड मा नाथुर नालै बेफोरलाय उइनु मा नायो आरो नाखौ माबोरै दै नोंसोर माबोरै नाखौ फैया दोनदों जाना दोङो बायनाबोथ' जानो हाखायानो उफाय गैया फैनो बेफोर आरो डेन्जार ना इयो दांलायना नायदोलै दांना नायलाय